Cobra लाना के सिख्लाफ्रा पुरा खारफाजोब्बाय नै आंजोंलाय एब्रे आयो खुनुरुखुम हाला ब्लेक कब्रानि रिजाल्टआ नुबाय दा माबायदि खुलुमबाय सनाफोर फिन खनसेबाव दिनैनि गोदान मोनसे ब्लगाव नोंथांमोनखौ ओंखाम संग्राबो गोबायबायनिफ्रायनो बरायहरलायबाय आरोना सनाफोर नायलां दिनै बावनानै भिडिअखौ जोबजासिम दायो एवदों आङो मटर एवगासिनो दं आरोना खामानि जोबस्रांजोबनानै बाजाराव थांनो ओंखारदों आरोना मैगं जेबो गैया अखायाबो दसेनो गारो दसेनो हायो ओमफ्राय दा गारथ'लायबाय नै बे बुदैनायखौनो जानानै थांनोसै आरोना सनाफोर खामानि जोबस्रांजोबबाय न'नि खामानिया दासो फै न'नि खामानि दासो जोबस्रांजोबबाय फुजा होनानै लाखांबाय ओमफ्राय दासो नै जानाय लोंनायनि लाहार फाहार आरोना टाइमा 8:30 जाबाय दा एसे दुंज्रो जादों नै दुंहांहां जादों बिदि जायो ओमफ्राय दसेनो माबाफिनोलाय गोसोम जाफिनसै ज्राव हाफिनसैलाय गस्लाफ्रानो नै खोखिसा मानिसो लामनानै दोननांबाय थ' नायदां सनाफोर अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय आरोना सनाफोर थ' नायलांदोलाय बाजाराव थांनायखौनो एसे देखायलांसैलाय आरोना सनाफोर थ' कब्रानि दावराव जाथारदों नुवाखै सनाफोर आलफ्रेडआ कब्रानि मास्टार जाथारबाय जों दा इउटुब खुलिबानोथ' फेसबुक पेज खुलिबानोथ' कब्रानि दावराव कब्रा निल' दावराव जानानै दंथारोना दासान्दि र' ससे होनफालायनि थनाया दावराव जानानै दंथारोना सनाफोर बेनोसै मालाय आलफ्रेडना थ' सनाफोर जानानै लागोनसै र' उखैबायबो मोनबाय सनाफोर जानानै बिरखावलांसै बिमा फिसा साथामजों नै सामब्राम एसे बानलु नङाबाथ' जाखाया नालाय बेरे फुंजानि बानलु लालायबाय देहा फैदो जानोसै माबे फैदो बेखौ जानानै थांनोसै दद' लाबोनोसै दद' नामा मिथिगौसो जि जानाय नुयो आङो जा एवनानै जायो बेबो बुटखौ मटरखौ नै बिदि मटरखौ बिराद एवनानै जानाय नुयो आङो आरो मोनसे दुखुनांथाव खौरां सनाफोर मा होनोमोनलाय आलारि बसुमतारी नोंसोरो बेनि ब्लगखौ नायगोन ना नायामोनथाय आं बिराद नायोमोन आरोना बिथाङाबो सासे फौजिनिनो हिनजावमोन मैया जाय माने गारि जाब्रबथायजों निउसावसो आंबो नुदों आरोना गारि जाब्रबथायजों जिउ गोमाबाय होननाय खोनादों आरोना बेस्रा संसार जाफुबाय थानाय खौरिया नायबाय आं फार्स्टआव आङो निउसाव नुगोराखैमोन आरोना एमजेनियाव नुगोरदों आङो एमजेनि भिडिअखौथ' आं नायबाय थाखायो नालाय आलारि बायदि नुबाय आङो ओमफ्राय नंगौना नङा माने ओरै बेक साइडजों बिदि ओरै खेबनायमोन नालाय ओंखाय बारा क्लियार सिनायाखैमोन आरोना ओमफ्राय उनाव निउसाव नुबाय आरोना थारैनो ओमफ्राय नुनानै ओमफ्राय बिराद गोसोखौ गाज्रि मोनबाय आरोना इउटुब चेनेल दंमोन आरोना आलारि बसुमतारी आं नायबाय थायोमोन फिसाइजों बिराद मोजाङै थायोमोन आरोना फ्रेंक भिडिअ लाबोबाय थायोमोन सानैजों मोजां मोनथारोमोन आरोना आं नायबाय थायोमोन आरोना आं बिनि भिडिअसफोरखौ मैया हठात खरिया खोनानानै बिराद गाज्रि मोनदों आरोना सोर सिनायो आंनो कमेन्टआव खालायहरलाय आगैमोना सोर बे आलारि बसुमतारीनि ब्लग्सफोरखौ नायोमोन आरोना बिथाङाबो सासे फौजिनिनो हिनजावमोन आरोना बिथाङाबो बिनि हासबेन्डआबो डिफेन्सआवनो मावखायोमोन आरोना सनाफोर बिराद दुखु मोनदों आरोना बोरैबा मोनदों मानसिनि जिउ दानो दं दानो गैया मा बुंनो आरोना सनाफोर दानो मा जायो दानो मा बेरो बुंनो हाया आरोना थ' दुखु मोनबाय खोनानानै माथो खालायबावनो सोरखौ आलो गोजोन जायगा मोनहैथोंसै बिथाङा उफाय गैला माथो खालायबावनो संसार जाफुनायावनो बिदि अबथिरा जिउ गोमाबाय आरोना गाज्रि मोनदों आरोना खोनानानै बिराद गाज्रि मोनदों जिहेथु नायबाय थाथारोमोन आरोना आं बिनि भिडिअसफोरखौ सिगाङाव ओमफ्राय भिडिअ आगारियाथ' गोबावानो जाबाय बियो ओमफ्राय एखमबा गोसोखांबाथाय बिनि फुराना भिडिअफोर प्रेंक खालामनाय भिडिअफोरखौ नायहैयोमोन आरोना आं गोसोखांबाथाय ओमफ्राय नै मैया हठात खरिया खोनाबाय बेबायदि जाबाय होननानै थ' माथो खालायबावनो ना इसोरा मालाय लेंहरबायबा माथो खालायबावनो थांखानांगोन ओंखारबाय सनाफोरजों थांनो थाब थांफिनसै नै दसेनो दुंलायदोंमोन सान्दुङा ओमफ्राय दसेनो दोहैफिनलाय साथामजों थांनानै फैनोसै गालांबाबो खेंखेंसो जायो बयनाबो टिभिरुनाबो एसे फांज्ल अखा सारसनजोबो जै अखा हाबाथाय साथा लाखाबाय आङो थांदो बै खोरखियाल' फांज्ल'दो जारलाथार ओंखारबाय जों थांनो नै एकदम सोमथाबजोबफिनबाय बोथोरानो थाब थांसै फैदा थांगासिनो सनाफोर नै जोंहा अखा हायाबालाय दिना बिदिनो थाबाय थाबा मोजांथारहाय बाजार खुनुरुखुम खालायखांगौबा हामगौ रिदि रिदां जारला जाथारो बाजारसो लानो ना अखा हाबाथाय साथासो हमनो एटिएमआव हाबगोरदां फैसा बख'गोरनो फैसा गैया एबारसो
एबारसो नैबे प्रसेस बायदि जासिगोन मैयानि आइसो दस्रामोन दिनै बानायनायासो फैदों लाइनाव कमप्लिट खालामो आलु आरि लांसै सामब्राम आरि सामब्राम गुफुर दामथार नै सामब्रामा 50 केजि जाबायनो मैगं नायदों आलु आरि लाखांनानै जोगोनार लाबाय खौसे जाथाजार लाखांजोबनानै नै मेथाइ आरि लांफैलायबाय एसे थाव आरि गारिनिसो जाबोबायनाय आङो ओरै हागिस ओरै मेथाइ मैगं थाइगं फायखारि ओरै खिथुआव फिसा थफ्ला आरो बिनि सायाव स्कुटिया स्टार्टआनो जायाब्रा दसे बेटारि डाउन जानानै ओरैबायदि खस्थ' सासेया गेट खेंदों माबायदि खस्थ' जायो ओरैबायदि नुबाय बाजार खालामनानै जानाया बिसोर साधारन नङा आरोना हौवा गैयि संसारा ओरै मानसि ओरै थफ्ला ओरै हायावबो थफ्ला मेथाइ ओरैबो महा मुस्किल ना बोख्लायजोब्बाय नै आरो बेखौ बोस्रांदोलाय आलुआथ' फारलासे लाबोखाबाय आलु नङाबानो जाखाया नालाय पियाज सामब्राम गुफुर जोगोनार सैसे लाबोबाय आपेल मेथाइ हागिस फिसाजोनि अखा बोथोर ना दासान्दि ओरैबायदि हागिस नांगौ जाग्रा नै जाग्रायानोसै ओरैबायदि जाग्रा नांगौ बिसोरनो आयौ गोलैयो थावा दे नैबे फुजा होग्रासो नैबे जाग्रा साबोन स्राब कलगेट आरिसो बेखौ बख'लां बेनोसै बोस्रांगोनसै सनाफोर बुस्थु लाबोनायखौ बोस्रांजोबखांनानै नै संनायाव हाबबाय सनाफोर ओरैबादि मेंबायना बेखौ माजों जागोन आं नायलांबाय था जोबजासिम रुनानै लाग्रोबाय आं बेखौ माजों जायो दा नायलांबाय था लास्टावसो जाबासो नुगोन आरोना सनाफोर माजों संगोन आङो माजों संनो नागिरदों दे बुंलाय नै बिदि गिदिरैनो जागोन लदब-लदबैनो दोखो मेंखाबाय अमाखौ रुखांनानै नै नारजिजों संगोन सनाफोर नारजिनि थाखायनो एवगासिनो दं नारजिजों संनो थाखाय एवगासिनो दं आरोना दाबो जेबो होथ'वाखै आं ओरैनो एवगोरगासिनो दङ ओरै ओंखामबो जानहरखाबाय नारजि अमा नै नारजिखौ होसनबाय आं देखायबाय थालायलायासै आरोना आं बिराद मेंबाय ओंखायनो देखायबाय थाजोबासै आङो नारजिखौथ' बयबो संनो रोंखागौ नङा होमबा आंना खिन्थु संनाया ग्रेन्डारावसो होयो आरोना आं रुवाखै मैया मोनायावनो सोमनानै दोनखाबाय आं नारजि बिलाइखौ ओमफ्राय ग्रेन्डाराव होबाय ओमफ्राय नै डाइरेक्ट अमा बेदर एवनायाव होसनबाय आरोना बेबायदिसो सङो आरोना आङो मोनसेयानो नै सर्टकाटसो आंना ओरैबादि दोखो मेंखाबायना भगबान जाखांनानै दसे बिसिनायाव माला थानो मोनगोनसो मोनबाय सनाफोर मोनबाय नालाय आरो माथोबाव आरोना फिसाफोरखौबो जाहोखांबावबाय आं दैयाबो दिनै नारजि ओंख्रिखौ बारा गोखा जायाखै नालाय एसेल' होखादों आङो नारजिखौ बारा बुरजा होखायाखै सानैल'खा नालाय ओमफ्रायो उन्दैयाबो जि जागारबायब्रा दिनै ओरैबायदि जाबाय जाबाय फैनानै जि गिसि अखा हाबाबो दहाय फुङाव सुस्रांजोबदोंमोन ना आङो बेखौ लामस्रांबाय आरो एसे दंबावोमोन गथ'फोरनि जि बेखौबो सुस्रांबावबाय ओरै फारसेथिं ओंखाम संबाय बबे फारसेखौ हाथ्र'नो आरोना ओंखायनो भिडिअखौ संनायनि भिडिअखौ लाजोबनो हायासै नै बेदरा लदब-लदबथार ओमफ्राय दहायनि फुंनि नुखादोंमोन ना फुङाव जानाय बेखौनो लादेरबाय आङो ओंख्रि बिदि लाबाय नै जाय आगैमोना आंखौ नारजि ओंख्रि संनानै जा अमा बेदरजों लाबो आब' होननानै बुंबाय थादोंमोन ना संनायखौथ' देखायजोबनो हायासै आगैमोन हारसिं मानसिना मेंबाय बिरादनो बाजाराव थांनानै आरो स्कुटिया स्टार्ट होबाबो जाया बेटारि डाउन जानानै सासे हौवा स्टार्ट फार्स्टआव मेकारनाव लांग्रोबाय ओमफ्राय स्टार्ट खालामनानै हरबाय ओमफ्राय गारिखौ गारबोनो थिनदोंमोन आरो 1 घन्टा चार्ज होनानै हरसैमोन आरो ओमफ्राय आं नांला आं दा होफैफिनसै होननानै लाबोबाय आं आरो मोनसे दखानाव बन्द हागिस लानायाव हलसेलाव हाबनायाव बन्द जाफैलायबाय ओमफ्राय हलसेल माबाया स्टार्ट खालामनानै हरबाय डाइरेक्ट न'आव फैथारबाय जोङो ओमफ्राय फैनानै नै संबाय खावबाय सुबाय खामानियाथ' जोबखाया हिन्जाव मानसिना दा जायफ्रा आगैमोन आंखौ नारजिजों अमाजों जानाय भिडिअ ओंखाम लाबोबाय थानो थिनदोंमोन ना नै दिनै जानोसै नोंब'आ
आयौ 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 मासे गोथाव सनाफोर वाव इसोर नारजि जाग्रा गथ'आ इसोर मुलाबो लादों बेदर दरसे ओमफ्रायो मटरबो खुगाया मा नोङो नों जादों गन्थं थन्थं जाजोब्बाय जिउ आंनि फिसा खोमायाबो जाबाय गोथाव टेस्टि होनलाय मा टेस्टि होनलाय आयु टेस्टि टेस्टि होनलाय सना गोथाव नों मा जादों नारजि होनलाय नारजि होनलाय आदु आयु आयु गोथावथारहाय आंनि जिउ आयु आयु मोनजानायखाय नारजि मोनजानायखाय आयु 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 दुखिया बोलो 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 सनाया बोलो बोलो बा फैदो खुगा सुनसै जिउ मेंबांबां जाबाय फैदो हाय होनदो दे हाय होनलाय दे नम' होनलाय मा दे नम' होनलाय नम' नम' नै खुलुमदों मालाय दे नम' दे दुगियानो लाजाया दा सनाफोर भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै